खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। स्टुडिअ'आव दं आं आसारानी दैमारी। Indian Army inaugurated War Memorial of Captain who died during 1999 Birsa Munda Operation। केप्टेन गुरजेन्द्र सिंहनि गोसोखां खाम्फा गायसननाय। केप्टेन गुरजेन्द्र सिंहआ 1999 मायथाइयाव अपारेशन बिरसा मुंडानि दावहायाव जिउ खोमानांदोंमोन। बे वार मेम'रियेलखौ लाइन अफ कन्ट्रलनि खाथि गुलमार्गआव खालामनाय जादों। पाकिस्तानी फौजनि जेंना दावहा नांनो बिहार बेटालियन 1999 मायथाइयाव बेखौ खालामनाय जादोंमोन। भारतनि सेनानि बादिब्ला बे दावहायाव पाकिस्तान फौजखौ नस्थ' खालामनायजों लोगोसे सा 17 पाकिस्तान सेनाखौ फोजोबनो हादोंमोन। बे दावहायाव केप्टेन गुरजेन्द्र सिंहखौ खोमानो गोनां जायो आरो बिनो महावीर चक्र मान बान्था बावनाय जायो। नोंथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन, मानोना जोंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गोबां बाथ्राखौ मिन्थिनो हागोन। एसेनोसै, गोजोन्थों।